आयौ जानाय नंलालै लांफैथा होलायनाय दाबानिसैलां आंनि गरायखौ आइ सन्थला जल्दी थाथ' आरे बाबा ना ना नोंखौ गारां सन्थला खाफालसैला मालायनि रायजो जागोदानाव नों अर लगायना होनो नागिरग्रा जौ फाग्ला साला जौ फेफ्ला फेफ्लि नोङो हा जौ फेफ्ला फेफ्लि नोङो मालायनि संसार जागोदानाव अर लगायनो नागिरग्रा नोंखौ गारां दिनै हापां हामालै मा हामा होनना जोबदां जौ लोंग्राफोरखौ बेबायदि हेगारनायखायनो जौ लोंग्राफ्रा बांद्राय बारा जादों जौ लोंनायफ्रा बिदिनो जौ लोंग्राफ्रा बिदिनो बुंखायो होननानै जौ लोंग्राफोरखौ हेगारबाय थानानै बायदि चान्स मोनबाय थादों नों गारिखौ स्टार्ट खालामदोंना नोंखौ बोबथानाबाबो लाखिनां दिनै गारियाबो दाबो स्टार्ट जालाब्रा मालाय हिनजाव मानसिफ्रानो हौवाफोरबायदि आखल दिन्थिनो हामो नामा हामालै हापां हेगारदोलै हापां हामालै हेगारदो बेफोरबायदि खालामनो साला सन्थला जौ लोंबाल' राजा नङाबा दाउसा नोंखौ गारां मालाय बिसि बिसाय उन्दुनाय थानायनि गेजेराव हाबसनग्रा मालायनि संसाराव अर लगायग्रा नोंखौ गारां रागा जोंबाय हिनजाव मानसिफोरनाव मोदायसो हामार मारो खोमालै मा बाइकखौलाय आंनि स्कुटिखौलाय लाखिबाय थाखोब्रा गोसिसो थोबाय नामाब्रा हापां नोंलाय आंखौलाय गोसो मोनै गाबदों आं माबा माथो आंजोंनो हाबा जानो गोनांथारसैमोन नोंलाय आंनि गथ'नि बिमासो जासिगौमोन नों दालागि नै इदिसो होनबावदोंना नोंखौसो हापां इसिबां रागाजों नाङालै जाबायदि जाबाय आयौ मानसि गिलु बालुलै हापां नोंबो रांख्रब नङिनि नों आंखौ रांख्रब होनलायबाय नायनो नामा आंनि बोलोखौ हा सन्थला थांदो दे नायालै जाबाय बाय ना जोबदां जौ लोंखांबा मानसिनि आखला माबायदि जायो जौ लोंनाय टाइमाव माबायदि जायो जौ लोंनानै जिबायदि खामानि मावगोन जौ लोंखांबाथाय आं जौ लोंनायावसो मावदोंमोन होनबानो गबाय आरो होनबानो बारग'बाय आरो बेबो नंगौ नंनायालाय खायसे जौ लोंनानै उतपात मावनाया बाराद्रायथारमार खायसे दङ ना फिसाइफोरा बिसि फिसाफोरखौ बुफैसिगोन जौ लोंनानै थिगसेनो ओमफ्राय बिसि फिसाइफोरा दावराव जाफिनबाथाय दाय खालामफिनबाथाय गामिनि मानसिफ्रा जौ लोंनाय मानसिजोंलाय मानो बुलायो जौ लोंखांबानो मोजां जागोन होननानै बुंसिगोन आरो बेनिखायनो नायनो बायो आं जौ लोंग्राफ्राबो खायसे एकदमबारे लिमिटनि बारा खालामथारो नालाय जौ लोंनानै बिसि फिसाइफोरखौसो दुम दाखाल खालामफैयो बेफोरखौ होबथानायनि राहाया माथाय बुजिनानै मोनला बेफोरबायदि जौ लोंनानै आंखौ बुनाङा दे देनां मालायफोरबायदि जाम्बि मालायनि संसारखौ लानानै गावनि संसारजोंलाय मानो रुजुनांगौ जाखो आं जायालै बेफोरबायदि होमबालाय ओंखाम संनो हायैनोसै आं नों खामानियाव थांनोसैबालाय जागोन आयौ माइसि गिलु बालुलै बे हापाङाबो खम नङालै रानथेंथें फायख्रब खाखोख्रब हारा गोजान जालाय जोंबो जियानो जादोंलाय खिथु लानानै खारबोनानै गबायलै न'आव मोनैबायदि जाबायलै बहा थांगोन जों दिनै बेरायनो दिनै पार्कआव थांबा सिनाखि मानसिफ्रा नुसैयो दिनै दैमा जिङावनो थांगोन जागोन दे होमबालाय बे नारद मुनिसोलाय बे दानो जोंखौ नुबा नोंसा दानो जों आब'नो खोन्थागोन जानाय नङा थाब गारि सलायनोसै आं स्वाद गथ'फोर बोखांलै आंखौ माथो दुमफा फंबाय अमा राजा बिनानावसोलाय गालामिसखौ सन्थलासो माथो सन्थला मा जाखो नोङो माब्रै गोलैखो नों बिदि माथो मोखाङानो मामरु जाजोब्बाय सन्थला मानो बिदि जाखो नोङो सन्थला जाम्बि नांदेरनाय बोखांदोब्रा मानसिया उनाव गाबबाय थानो हागोनलै बावदोंसो आं सन्थला मानो बेबायदि गोलैलायनाय जाखो नोंलाय बुंनो आरो दानि जुगनि गथ'फोरखौ थिगे बाइकआव सिथाबलायनो थांलायनानै आंखौ सौथुना गालांबाय आरो नायफिनलांबावसै आंखौ सोरमोन बिसोरलाय जोंनि जायगानिनोलै अमा राजा बिनानाव दुमफा फंबाय खिथुआ साबायलै आयौ दुलुनजोबथारबाय नामाहाय नाङालै आंनि खाथियाव फैनाङालै मेवनाय मोनोलै हिनजावफोरा खाथियाव फैबाथाय सन्थला नों एक्सिडेन्ट जानायखाय आं नोंखौ अननोसो नागिरदों दा इदि अनबानो आंनि गाराय सानाय सुनायफ्रा हामगोन नामालाय मानो इदि
आंखौ नानानै होगोन ना आंखौ नानायनिसो सिमां नुदों ओरैनो मानसिया थैहां जानानै बारग'बाय जेने बेखौ नुवाखैना आंखौ नाना होनोसैनो मानो रागा जोङो आं नोंखौ इसिबां अनो आदोलै थाफ्लि साजोबो आजै नायनि माबायदि जादों थाफ्लिया माइ सनमान गैयै हिनजावब्रा नोंलाय दाउसो देलाय लाजिया नामाब्रा मानसिनाव थाफ्लि नायनो नोंखौ अनेखायसो नायनो नागिरदों दा अनाबालाय नोंनि थाफ्लिखौलाय मानो नायनो आंलाय जाबाय आंखौ न'सिम दोनलांबानो जाबाय लागाव मा जालायखोब्रा नोंसोरलाय बेवहायलाय खुसि मोनथारदों नामा नोङो अमा राजा साला दावदै गला खुसिलाय मोनथ'वाखैमोन नों खोन्थाबा खुसि मोननोबो हागौदां देलाय खोन्थालाय मा जायामोन आय अमा राजा एक्सिडेन्ट जानायखौ नुवाखै नामा नोङो नै बेनिखायनो साइकेलफोरखौ मटर साइकेलफोरखौ बाइकफोरखौ गारिफोरखौ मोजां सालायनांगौब्रा खिथु सिख्ला लादों होननानै इसेबां दाब्रायनो नाङा मिन्थिबाय सन्थला होननांगौबालाय बोरैबाबा बेबायदिनो मस्ला अब्लासो सेकेन्ड टाइम सिख्ला लानानै गिदिंनायखौ सानग्रोगोन खोथाखौ मिन्थियावसिया मा बुंदोंहाय नोङो आंनि सन्थलाया मालाबाबो सिख्ला लानानै गिदिङा आंनि सन्थला लायदों आंनि सन्थला फाक्का नोंसोरनो जानजियाव आखाइ हमलायलाय गारि सालायनानै थांनायाव पाक्का खुन्दायबाय नोंसोरनो जाखागोन दावसो देलाय आंनि नामाव फंसे बुहैदोलै अमा राजाखौ औहाय बालि बुमारगोनबो आं बा थुरु लब माथो बा अमा राजा फान्था गेल्ला नोंनि बिनानाव आरो दुम्फावनि फंबायजोंसो बेखौ होख्रेमना गालांदों दा मा नोंनि बिनानावाबो खम बागनोसै नङा दुम्फावनि फंबायजों एकदमबारे आखाइ हमलायलाय जानजि हमलायलाय मालाय बाइकआव गाखोनानै थांलायदों आंखौ फुख्रेमनानै गालांबावदोंसो बिसोर इसिबां आग बारायबायना र' गारालां सानैखौबो दुम्फावनोबो खोन्थाहरनि हेलौ दुम्फाव नोंनिसिम मोनसे ब्रेकिं निउसलै नों सा फंबायजों अमा राजानि बिनानावजों बहाबा गोलो हा बिदिसो र' बेथा बेथिफोरखौ दिनैबालाय दांनासो गारगोन आं मा एसे अख्रा जादों नोंसोर खोथा बुङोबो मानिया मा जाबाय थाखो मा हर्न दामबाय थाखो बोरो जोंसिबालाय न'आव दंना गिना गेबालाय गैया बहाबा ओंखारलांबाय ओइ हांग्रिमोनदि मानि बिबाजै जागादोंलै नोङो बिबोनां सासेखौ दबथायनो हाया आजिखालिनि सिख्लाफोरखौनो दबथायनो हाबावबाय गोरों गोरा देखायनायफोरखौनो थेवबो गावनि असे बिनानाव साननांगौब्रा बिबोनां साननानै थाबालाय जाखागोनखा उल्था फुल्थायालाय बिनानाव साननानै दबथायलाय मोजां लामायाव दिन्थिहरलाय आं बारा होबा मालाय बहाथो लानांगौ जाखो लाया बेखायनो नोंनो खोन्थाहरबाय आरोहाय आङो थांनि आङो बे दुम्फावखौबो गारलां गावनि फंबायखौ बियो मोजाङै दाबो बाथायनो हायाखै र' नों दुम्फाव हेलौ दुम्फाव लोदो बुसाव नोंनि फंबायनि थाखायनो आं बिखुनजो बेवाइफोरखौ गारनानै फैब्रबनांदों बहा दंलाय नों मानसिया आरो नोंनि फंबाया बोरो नांगौ आंनो नोंसोर सानैखौ थाबैनो अमा राजा दाउलाफेरा सोरखौ बुंनाय बायदि मोनदोंहाय हा नोंनि बिनानावाबा खोब मोजां आंनि फंबाया गाज्रि हा नोंनि बिनानावाबा खमथि बाग्रांसो नङा आंनि फंबायखौ फुस्लाय लानानै थांग्रा नों आंनि फंबायखौसो दाय नुदों नोंसोरखौ बिदा बिनानाव सानैखौबो गारां आंबो नोंसोरखौबो बिब' फंबाय सानैखौबो गाराब्रा नोंसोर आंनि बिनानावखौ गाज्रि खालामबाय आंबो मालाय नोंसोरखौ गारगोन बिदा बिनानाव सानैखौबो उनगोन आं दिनै एराय बिनानाव थङालि आलायखौसो गाज्रि नुगोन गावबागावखौ मोजां नुगोन नै दुम्फाव फान्थि गेलेबा थांगासिनो आंबो थांगासिनोब्रा दिनै नोंसोरखौ बाथोन खालामगोन आं बाथोन फनावल' नांलायलायबाय थागोन नामा आं फंबायखौ नायग्रोनो थांगासिनो आंबो बिनानावखौ नायगिरनो थांगासिनो बहा दंलाय नों मानसिया न'निफ्राय ओंखारदों आं थाबैनो दैमाजिङाव नागिरना थांनांगौ बिसोरखौ दैमाजिङाव थांनो बायदि मोनदों आं बिसोरखौ पार्कआवथ' थांनाय नंला मानसि नुदों साननानै बेनिखायनो दैमाजिङाव थाबैनो 5 मिनिटावनो मोनहैनांगौ नोंबो आंनाव गां गैया मिथिबाय 5 मिनिटाव मोनहैनो आंहा साइकेलबो गैया बाइकबो गैया जेबो गैया गारिबो गैया आंहा थाबायनासो थांगोन मिथिबाय होमबा पिकआप खालाम थांगासिनो आं नोंखौ थाब फै नेबाय थानो बायो आं आयु फंबाय बिनानाव गोसथोलायग्रा बिदा बिब'आ नांलायग्रा नामा खुसि मोनदों नामा आं बिराद खुसि मोनदों ओइफ्रा बिनानाव दंजायो बिनानावफ्रा एसे गाज्रि लाइनाव थांबा बिदाफोरा बेसेबां दुखु मोनो बे बिनानाव गोनांफ्रासो मिन्थिगौ दा जायफोरासो फिसाइ दंजायो फिसाइफोरा एसे गाज्रि लाइनाव थांदोंबा बिसिफोरालाय दुखु मोनखायो बेखौ बिसिफोरासो मिन्थियो जेब्लाबो दाजाब दानखौ साला फालथु गथ'फोर नोंसिनाव खुजालि जादोंना मोदोमाव खुरख्राव हैजोबनि र' आं